गुदुंथार आयु नै बारलु सिब्रुआ गायनो लांनांसिगोन मोखां बासिया मोखां सुवालासिनो ब्लगखौ स्टार्ट खालामलायबाय आरोना आङो बेरेफुंजानि सिखारलायबाय नै उफाय गैया थफ्ला लानानै मावाबानो साराय सारिथाल' जादों दानो सिखारफाबाय बिमाजों मावदोलाय बिमाया फाग्लिया गाबनो ओंखारो आङो न' सिबखांबाय आङो दासो सोराङाखैनो नै नायलाय नै खोमसियैनो दङ न' सिबखांबाय आङो मा न' फुनानै लानोसै आङो उफाय गैया बिदिनो माथो खालामनो दिनाल' बारलांथारथोंसै मावनोसै आं थाब-थाबनो न' फुगोरनानै लानोसै आं माबारनो न' सुखांबाय माइरं सुदां नै फिसाजोआ दिनै हांसो बेदर एसे आग्लायनाय दङ नालाय ओंखाम जालांनोनो ओंखायनो ओंखाम गुदुं संनानै जाहोहरनोसै माइरं सुदों ओंखाम मोनबाथाय दुगैनानै फुजा होनोसै आङो न'खौ सुखांजोब्बाय आङो दा दुगैनांसिगौल' थांसै स्कुल दङलाय ओंखाम जानोसै जि दै गांबाय दै मोनलोङाखै आं दाबो नै मैयानि बेदरा एसे दं बेखौ फुदुंसै फारसेथिं फुदुंहरखासै ब्रास खालायनानै लागोनसैहाय आङो न' बां फोसाबखांजोबखांबाय आरोना ब्रास खालायखांबाय आङो दैबो लोंखांबाय बिराद ख्लाब दै गाङो आरोना आं फुङाव ओंखायनो दैबो लोंखांबाय एबार सनाखौ दसे दोनथ'नोसै गारियाव बिस्कुट होनानै बुरखायनानै दोनाबानो जाया आरोना बेखौ माबा मोनसे जाग्रा होनानै दोनबासो थायो बियो आं सनाखौ सासेखौ फोजाथ'वाखै मानो होनबा रेस्टआनो गैया फिसालाय बियो दाहाय जा सिखारबाथाय दा सानसे रेस्ट गैला आरोना बे ओंखायनो आं दानो फोजाथ'वा 7थायावसो फोजागोन आं दा टाइमा 6:30 जाबाय 7थायावसो फोजागोन आं दुगैगोरनानै फुजा होनानै लागोनसै ओमफ्राय फोजानोसै सनाखौ बेहा टिउसनाव माने स्कुलानो 2टा जाहांसो गखायो नालाय ओमफ्राय बिदिनो 2टा 25आवसो सफैयो ओमफ्राय फैदोबो दुगैदोबो ओमफ्रायो ओंखाम जादो थांदोबो बिसिना ओंखामखौनो मोजाङै मोनजाथेरा आरोना बिराद गोसोखौ बोरैबा मोनलायो गाबनो ओंखारलायो आरोना अन्थाव बाथावनो गथ' मानसि एथ'ग्राब खस्थ' खालायनो हायाना ओमफ्राय बिदिनो उफाय गैया माथो खालामनो ना समजों लोगोसेथ' खारफानांगोन माथो खालामनो बानाय मोजोमनाय दोनथ'नानैबाबो ओंखायनो आं फोजाथ'आ उन्दुगासिनो दं नै आं देखायथ'ला उन्दुनायखौ थ' नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम ओंखामाबो जाबाय आंना खांबाय लानानै मालाय फुजा हरनो हाबाथाय गारियाव दोनसै सनाखौ उन्दुनानै थाबानो जायो आब'जों जेजेयानो फै होनलाय दे लंपेन्टबो गानबावा गोलोमजोबो बेसे गोलोमो बिस्कुट जादो न बेखौ जानानै मामिखौ नेबाय थादो दे मामिया हाबफानो दे आं मामि दुगैना लाथारसै बासनखौबो सुखांबाय आङो नै दै सान्थियाव गाइखेरबो होनानै लाखाबाय आयौ मासे खुसि सनायालाय मासे खुसि बिबार खानोसै बिबार खानोसै आयु सनाया दिनैलाय मासे खुसि दिनै जि मिनि थागासिनो दं आरोना बिमाया ओंखारखांबाय गावदांदां फोथा थुनानै लाबाय नै सासेया नै ओइ साखि जोंनायखौ दांहैनो सेस्था खालायगासिनो दं नै बे थाफैनानै नै आलामजादिया जिजिया एसे ओंखाम जानानै लानोसै बिमा फिसा सानैजों आगैया लाबोदो ओंखाम जागोननानै लानि थाब-थाबनो ओंखाम जानानै लागोनसै एसे फैद'
गालां जानो गिनायानो ओरैबायदि गाबगासिनो दङ आरोना बिदि रेडि जाखांबाथाय ओंखारखांजोबगाबाथाय आरो बे थैनोबो थाला आंनि खिथु खिथु जेरावखि थाङा गावखौ लायाखै नालाय दाबो बायाखै नालाय बाग्राखौ हाननानै दोनदों दाबो बायैनि दाय जागासिनो दं आरोना बियो गाबगासिनो दङ फैदो थांसै फैदो बानानै लानोसै आङो ओंखारबाय जोङो थांनो रेडि जाबाय 8था जाबाय टाइमाबो ओंखारबाय स्कुटिखौबो बाहेरायाव बरा दोनखाबाय बस्था लाबाय नै आदार गैया आदार दिनै लाबोखानोसै जि गोबावसै थांबाय आरो जि गोबाव थांबाय आरोना 3 माससोआनो थांबाय बोराया लाबोनानै दोनलांखादोंमोन ओमफ्राय दा जोब्बाय 20 केजिसो लाबोनानै दोनफैनोसै आं बुरजाथ' लाबोनो हाया थिखोनो हाया नालाय ओंखायनो एसेल' लाबोग्रोनोसै स्कुल मोनफैलायबाय दिनै थाब गगोन आरोना खयथायाव गगोनथाय र' नटिसाव दा नायनांसिगोन दिनै थाब गगोन हाफल' जागोन क्लासआ बावनानैसो थादों आङो दासो फिसाजो गोसोखांनानै बहलानै मालाय नालाय आयै रेडि रेदां खानानै लांदे दा बेगाव मामि बिराद थाइदों आरोना बाय सिरिया मोजां गाखोलां दे आंकोलखौबो गुड मर्निंबो होना बिराद गाज्रि ना नोङो थांफिनसै आङो बाजाराव थांनांगौ दखानाव हामसे माबा लानो एसे बाजार मोनफैबाय आङो नै थादुना बानलु लानो नागिरदों बिराद थादुन ओंखारदों आयु नै बानलु सिब्र'आ गायनो लांनांसिगोन लादों आङो नै जा दाम माइरंफ्रानो 43 केजि साफाखाना माइरङा अमा लादों अमा लांसै मोदोम ना मोदोम दे हरदो जिबौ फैदोंमोन ना जोंनाव लोगोफोरनि हनै जिबौ फैदोंमोन जोंनाव ओइ नै नुदोंना आं न' सफैनायजों बेखौ नुफैनायजों न' मोनफैनानै बिसिबांबा गोबाव जिबौखौ नुनानै अबेथिं थाङो नायबाय आरोना ओमफ्राय दसेनो अबाव थांखो मिथिला नुस्लाबासै बाजारनिफ्राय जेबो लाबोआखै आरोना आङो माइरं 15 केजि लाबोबाय ओमफ्राय नैबेखौ गायनो लाबोदां नै बानलु बग्राखौ नै बानलु सिब्र'ना बब्रा होनो मिथिया आं अमा बेदर दङ एसे नुबाय नै खुदै गनाया हाथारला आं जाथोंसै आं बेखौ जानो लुबैथारबाय जानो लुबैनानै दिनै लाबोथारबाय आं बानलु जेबो गैया बेखौल' बेखौ गायनोसै नै जानानै लानोसै आं जलफि थाइथाम लादों जानो हागोन ना हायाथाय दुन्दिया लाबाय सामब्राम गुफुर गरथाम बानलु गोथां सिफ्लेना लागोनसै आङो जानो खुदै गनाया हाथारला जानो लुबैथारबाय सिफ्लेनानै लागोननि बिराद मोजां मोनो आरो आं जलफि जानो हाथायानो खैखाजोब्बाय खुदैयानो स्रय स्रय गजोबलायबाय जानो लुबैनायानो लोगोथ' गैया नालाय ओंखायनो नोंसोरजोंनो रायलाय जानोसै दिनै स्कुलाबो फिसाजोना थाब फैगोन 11:35 आवनो गगोन बे फैबासो ओंखाम ओंख्रि संसै फुङावनो जाखादों नालाय ओंखायनो 9:30 जाबाय दा टाइमा लुबैनाङा दे खुदै गबाय सोरबा सोरबाथ' दुन्दिया लकेल
मोदोमफुंलाय सामब्राम गुफुर मोनामनाय बानलु लकेलनि मोनामनाय अमा बेदर रुदां नै मासे मैला ओंखारो नै अमा बेदरा रुवाबा मोदोम गोजा लाबोदों मेजेमखौ बारा जानो हाया नालाय बिराद खुनुरुखुमसो भिडिअ खालायबा जायो आरोना आङो मेजेमखौ मोदोम लानानै फैदों रुगोरदों अमाखौ एवगासिनो दं आङो माबाजोंसो संगोन नै मैफ्रायजों संसै दिनै मैफ्रायजों आंबो जाफेराखै ओमफ्राय मैफ्राय दं नालाय माजों संनो सानबाय आं ओमफ्राय मैफ्रायजों जाफेराखै ओंखायनो मा जानाय नायसै होननानै मैफ्रायजों संबाय सासेया नै बाजानो मोननानैसो खुसिथार औ जि मिनिलायदों माखौबा जि गाबबाय थाबाय बानानैसो सिरिलायबाव ओरैबायदिखा मोनबाय नै आंना मैफ्राय अमा एवनाया माबायदि नुखो नै साखिनायनि संबाय नालाय साखिनानैबोथ' देखायनांगोन ना ओंखाम जानायखौ देखायला आरोना आं दिनै संबाय नालाय साखिनानैबो देखायनांगोन ओंखायनो साखिनायसै मैफ्रायखौ जानायनि गोथावानो मोनजायो दा मोजांखौनो मोनजायोथ' माने मैफ्रायजों आंबो दिनैसो फार्स्ट टाइम जाफेरदों सोरबाफोर जाफेरबाय नामा कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहर आं जाफेराखैमोन आरोना दिनैसो आंबो फार्स्ट टाइम संजाफेरबाय मोनसे एखे ओंख्रि जाबाय थानो आरोना गोदान ओंख्रि जानो लुबैयो गुदुंथार